खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों, बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ मैया 1 मे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि थैनाय सानमोन। थांनाय 1990 मायथाइनि 1 मे खालाराव एबा मैयानि खालारावनो बिथां गेदेमाया बर' हारिनि थाखाय जोबनो गैयै हाबा मावलांनायनि उनाव अबथिरायै जोंनि गेजेरनिफ्राय गोजान जानानै थांदोंमोन। मैया बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि थैनाय सानखौ क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि मांखरसालियाव बिबारजों मान बावो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। मख'जाथावदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि थैनाय सानखौ बड'फानि मांखरसालि थुलुंगाफुरि दतमायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म फोथायफुनजि लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि हेफाजाबाव फालिनाय जादोंमोन। हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार समाव आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। लोगोसे बड'फानि मांखरसालियाव बिबार बावजेनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया। हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, मिरु एबसुनि दैदेनगिरिफोर उपेन्द्रनाथ ब्रह्मनि ट्रास्टनि मासिगिरि डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारिजों लोगोसे एबसुनि बारग' बिबानगिरि इएम, एमसिएलए, एमपि आरो गोबां सानसुमै मेलेमजिबिफोर लोगोसे फोरोंगिरि, फरायसाफोर, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनाङै जाफुंहोयो। आरो खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंदों, बड'फाजों लोगोसे साफ्रोमबो मुंख्लं जालांनाय बिर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ मान होलांगोन होनना बिथाङा फोरमायो। बेराफारसेथिं आरोबाव खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रामा महिलारिया ओरैबायदि बुंबावोदि बिटिसिनि मोन 15 बियाबावबो एनडिए हिसाबै जों मोजां, खालि तामुलपुर, बिजनी आरो पर्बतझरायावल' फारागथिया खम जानानै दं। आसाम नाङैनो एनडिए हिसाबै मोन 80 मासि मोनगोन। मख'जाथावदि मैया क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिपिएफ दोलोनि CWC सावरायमेल जानानै थाङो। मेलनि जोबथारनायाव बिपिएफनि आफादगिरि थामहिनबा आथिखालनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बेफोर बाथ्राखौ फोरमायथिदों। फिन आरोबाव बेसेन बांदों कमार्शियेल संग्रा गेसनि बेसेना। मैयानिफ्राय खेबसेयैनो 993 रां बांदों कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना। 5 केजिनि कमार्शियेल सिलिन्डाराव 261 रां बांदों। नाथाय न'आव बाहायनाय गेस सिलिन्डारनि बेसेना बे समाव बाङाखै होनना मिथिनो मोन्दों। थांनाय माखासे दान सिगाङाव गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जायगाफोरनि गोबां इउनिसेक्स सेलुनफोराव आयेन बेरेखा गाज्रि हाबा मावग्रा खायसे लाइमोन आरो आइजोफोरखौ हमनानै आयेन बादियै साजा होबोबाय थासेयावबो खायसे सुबुंफोरा बेफोरबादि हाबा मावनायनिफ्राय गोजान जानानै थाङाखै। बेबादिनो फिन आरोबाव गुवाहाटीआव देहा फालांगि खालामनायाव लोब्बा गोनां सासे आइजोजों लोगोसे 2 सेंग्रा हमदों। पुलिसनि सुलुंनिफ्राय फोरमायथिनाय बादिब्ला हाटीगाव ओनसोलाव सन्देह गोनां खामानिफोरनि सोमोन्दै अजद दिखांनाय लेखायै थागिरिफोरनिफ्राय गोलाव समनि गेजेरावनो गोबां अजदफोर मोनदोंमोन। बेबादिनो हर गेजेराव थि खौरां मोननाय बादियै हाटीगाव पुलिस थानानि मोनसे हानजाया नोजोर होनानै सिग्रोमो, जायनि जाहोनाव सन्देह गोनां सुबुंफोरा हमजानो गोनां जायो। खौरां मोननायनि उनावनो पुलिस हानजाया गरामरायाव AS01 ET6725 नम्बरनि गंसे गारिनि खाथियाव थाङो। मावख'गिरिफोरनि बादिब्ला सन्देह गोनां सुबुंफ्रा बै समाव काराव थानानै माबा माबि बाथ्रा सावरायगासिनो दंमोन। बेबादि समावनो पुलिस हानजाया 3खौबो हमो आरो गावसोरनि आवथायाव लायो। जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बिसोरनि सायाव सोंथि खालामनाय जादों होनना पुलिसा फोरमायो। जों मिथिगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि रिजाल्ट मोननो थाखाय गेजेराव सानसेल' सम दंसै। मैया भट साननायनि सिगांनो
तामुलपुर जिल्लायाव मोनसे थियारि जथुम बानजायदों। भट सानैनि सिगां लाहार फाहार जानायखौ नायसंनो थाखाय तामुलपुरनि एसएसपि सुमन चक्रवर्तीनि नुजाथिनायाव जिल्ला बिसायख'थि अफिसार सिमिकरन आफादगिरि जथायै मोनसे थियारि जथुमा खुंनाय जायो। बे मेलाव 43 नं तामुलपुर एसटि बियाबनि रिटार्निं अफिसार आरो 44 नं गरेस्वर बियाबनि रिटार्निं अफिसारजों लोगोसे बादायारि बिजाथिफोर आरो लोगोसे बिसोरनि बिसायख'थि एजेन्टफोराबो बाहागो लादोंमोन आरो बे समाव साननाय आदब आरो मानिनो गोनां नेमखान्थिफोरनि सायाव सावरायनाय जायो। मावख'गिरिफोरा गोरोन्थि आरो आब्रुथिखौ थि खालामनो थाखाय गासैबो स्टेक हल्डारफोरा थिखानाय नेमखान्थिफोरखौ गोख्रोङै मानिनांगोन होनना बुङो। भट साननायनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां आरो गोजोनै खुंफुंनो थाखाय गोनांथि गोनां बिथोन होनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। एएफएस अफिसारा लखिमपुराव 12,000 रां घुस लानायनि दायाव हमजादों। लखिमपुरनि हाग्रा बिफाननि रेन्जार शिभाशिष चान्डिल्यखौ घुस लानाय समावनो भिजिलेन्स आरो एन्टि कारापसननि हान्जाया हमदों। गावनि सोरखारि न'आव सासे डाम्पारनि बिगुमानिफ्राय 12,000 रां लादोंमोन हाग्रा बिफाननि मावख'गिरिया। फोरमायथिनाय बादिब्ला डाम्पार गारिफोरखौ जेबो जेंना गैयाजासे थांलाय फैलाय खालामनो खाबु होनायनि बदलै सासे अजद होगिरिनिफ्राय घुस लानाय जादोंमोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै बिथांखौ हमनायनि उनाव बिथांनि न'आव मोनसे संदाननाय हाबाफारिबो लानाय जादोंमोन, जेराव मावख'गिरिफोरा आरोबाव संदाननानै बेनि न'निफ्राय 5,68,000 बोखांनो हादों। नसुंसेयारि रायजो मणिपुराव गिख्रंथाव जाब्रबथाय। मणिपुरनि मोनसे गोनांथार बेलि दालांआ गंसे ट्राक सालायनाय एबा गंसे ट्राक थांनायनि जाहोनावनो सौग्रावनानै दैमायाव गोग्लैयो। बे जाथाया मणिपुरनि चुराचान्दपुर जिल्लानि टांलें पुलिस थानानि सिङाव थानाय चिनजोल गामिनि साखाथियाव जादोंमोन। बे जाथाया बृहस्पतिबारनि मोनायाव जादोंमोन, जेब्ला गंसे ट्राकआ तुईबाई दैमानि सायाव थानाय बेलि दालांखौ बारगासिनो दंमोन, जाय मिज'राम आरो मणिपुरखौ फोनांजाबग्रा हादोरारि राजालामानि बाहागो। ट्राकआ सौग्रावनायनि उनाव दालांआ दैमायाव गोग्लैदोंमोन, जायनि जाहोनाव बे गोनांथार लामाया थांलाय फैलायनि थाखाय बन्द जादोंमोन। बिटिसिआव हाबदों हाथियार लाग्रा नक्सालियाफोर एबा मावबादि होखारनांगौनि दाबि खालामदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। बिटिसिनि हाग्रा ओनसोलाव इनाय दखल खालामग्राफोरखौ थाबैनो एभिक्सन खालामनांगौनि दाबिजों बिटिसिनि हाग्रा बिफाननो गांसे गोसोखां बिलाइ गथायदोंमोन बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला माब्ला बिटिसि खुंथाया एभिक्सन खालामगोन, बेयो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। मख'जाथावदि 14 एप्रिल खालाराव जानानै थांनाय चिरां जिल्लानि फरेस्ट रेन्ज अफिस गाग्लोबनाय जाथाया मावबादि एबा हाथियार लाग्रा आफाद नक्सालिफोरा गाग्लोबनायनि इसारा होदों। दावराव देख्रेब नार्जारिया बियो सरासनस्रा गाग्लोबनाय नङा होनना बिथाङा बुंदों। दायनिगिरिफोरखौ खानानै गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों आरो बे समाव दाबि खालामबावोदि मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया बुंबावोदि क'क्राझारनि सिखना जोहोलाव बिस्मितनि जाथाय आरो रुनिकाटा गाग्लोबनाय जाथाया गोरलै बाथ्रा नङा, बेफोरो जादों नक्सालियाफोरनि थुनज्लायनाय होननानै बिथाङा बुंदों। बेखौ लानानै आरोबाव राजखान्थियारि मुलाम्फा सालायनो नागिरोब्ला बर' हारिया जोबस्रांगोन, बेनिखायनो बर'फोरखौ खौसे जानो खावलायो दावराव देख्रेब नार्जारिया। मोनसे दुखुनांथाव खौरां। सोनाब सुकानजरा गामिनि 25 बोसोर बैसोनि लाइमोना गोलाव 1 बोसोरनिफ्रायनो किडनिनि बेरामाव गोग्लैना राहा गैयैयाव बिसिनायावनो गोग्लैसोना दं। न'खरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला गुवाहाटीयाव फाहामथाय होनो लांदोंमोनब्लाबो रांनि आंखालाव मोजां फाहामथाय होनो हायासै, जाहोनाव आथिखालाव न'आवनो गोग्लैसोनानै दं। बेनिखायनो गोसो गुवार रायजो राजाफोरखौ जा हायो सुनिल बसुमतारीनि बेरामखौ सोखानो थाखाय रांनि अनसुंथाइ हास्थायदों न'खरनि सोद्रोमाफोरा। लोगोसे खुंथाय गोहोआव थानाय बिटिसि सोरखारनिफ्रायबो अनसुंथाइ हास्थायदों। दुखुथिया न'खरा रायजो राजाफोरनिफ्रायबो अनसुंथाइ हास्थायदों। सोनाब सुकानजरा गामिनि 25 बोसोर बैसोनि लाइमोना गोलाव 1 बोसोरनिफ्रायनो किडनिनि बेरामाव गोग्लैना राहा गैयैयाव बिसनियावनो गोग्लैसोनानै दं होनना बे समाव न'खरनि सुबुंफोरा फोरमायथिदों। न'खरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला गुवाहाटीयाव फाहामथाय होनो लांदोंमोनब्लाबो रांनि आंखालाव मोजां फाहामथाय होनो हायासै, जाहोनाव आथिखालाव न'आवनो दङ। बेनिखायनो गोसो गुवार रायजो राजाफोरखौ जा हायो सुनिल बसुमतारीनि बेरामखौ सोखानो थाखाय रांनि अनसुंथाइ हास्थायदों न'खरनि सोद्रोमाफोरा। लोगोसे खुंथाय गोहोआव थानाय बिटिसि सोरखारनिफ्रायबो अनसुंथाइ हास्थायदों। बेनिखायनो दुखुथिया न'खरनिसिम जा हायो रांनि अनसुंथाइ हरगोन बेखौ आसा खालामबाय। नोंथांमोना होखानाय जानबुं नम्बर आरो
एकाउन्ट नम्बराव रांनि अनसुंथाइखौ हरनो हागोन। काचाराव गोबां बिबांनि आयेन बेरेखा मुवा बेसाद बोखांनो हादों। मिथिहोनाय खौरांनि सायाव बिथा खालामनानै लखिमपुर पुलिसआ सिलचर इम्फल माहारियारि राजालामा 36 नंनि कान्टाग्रामाव गंसे बोलेरो गारिनिफ्राय आयेन बेरेखा मुवाफोरखौ जब्द खालामो। गारि सिङाव नागिरनायाव पुलिसआ 1.65 किल'ग्राम सन्देह गोनां मर्फिन आरो 22 ग्राम सन्देह गोनां हिर'इन बोखांनो हायो। हिर'इनखौ गंनै साबोननिफ्राय बोखांनो हायो। जब्द खालामनाय मुवाफोरनि बाजारनि बेसेना खमैबो 2 कौटि रांनिबो बांसिन जागोन होनना फोरमायदों। आयेन बेरेखा फेग्रा मुवा जगायनाय दायाव पुलिसआ 2 सुबुंखौबो लोगोआव खादों। सुबुंफोरनिफ्राय गंनै मबाइल फनबो जब्द खालामनाय जादों होनना पुलिस फारसेनिफ्राय मिथिहोदों। दासान्दि भारतनि मोनबा रायजोनि बिसायख'थिनि रिजाल्टखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव गावबागाव रायजोनि बर्ड रिजाल्ट मोनै एबा फोसावैनि सिगांनो एक्जिट पोलनि प्रेडिक्शन खालामनानै फोसावनाय नुनो मोनगासिनो दं। जों मिथिगौ मोनबा रायजोनि बर्डनि रिजाल्टआ फोसावजानो थांगासिनो दं। फैगौ 4 मे खालाराव मोनबा रायजो फारियै आसाम, केरेला, पुडुचेरी, तामिलनाडु, वेस्ट बेंगलनि बर्डनि फिथाइखौ जयैनो 4 मे खालाराव फोसावनाय जासिगोन। दासान्दि बर्ड रिजाल्टखौ फोसावनायनि सिगांनो एक्जिट पोल फोसावनायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो आसाम आरो बिटिसिआव बबे राजखान्थि हान्जाया बेसेबां मासि मोनगोन बेखौ लानानै एक्जिट पोल फोसावनाय नुनो मोनगासिनो दं। आसामाव नायोब्ला बेबायदिनो एक्जिट पोल फोसावनाय नुनो मोनदों। मोन 126 बिधानसभा बियाबनिफ्राय बिजेपिआ मोनगोन 38निफ्राय लानानै 45 नि गेजेराव, कंग्रेसआ मोनगोन 45 निफ्राय लानानै 55 नि गेजेराव, एआइयुडिएफआ मोनगोन मोन 5 मासिनिफ्राय लानानै मोन 10 मासिनि गेजेराव, एजिपिआ मोनगोन मोन 4 निफ्राय मोन 7 नि गेजेराव, बिपिएफआ मोनगोन मोन 4 आरो मोन 7 नि गेजेराव। बेराफारसेथिं बिटिसिनिखौ नायोब्ला बेबायदिनो फोसावनायखौ नुनो मोनदों दि इउपिपिएलआ मोनगोन मोन 9, बिपिएफआ मोनगोन मोन 4, बिजेपिआ मोनगोन मोनसे, कंग्रेसआ मोनगोन मोनसे। बेबायदिनो बायदि एक्जिट पोल फोसावनाय नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो बिटिसि खुंथाइ सोरखाराव थानाय बिपिएफ पार्टिनि माखासे सुबुंफोरा एक्जिट पोलखौ ओरैबायदि फोसावदों दि बिपिएफआ मोनगोन मोन 11, इउपिपिएलआ मोनगोन मोन 2 आरो बिजेपिआ मोनसे मोनगोन। बेबायदि फोसावनायखौ बे समाव नुनो मोनदों। बेराफारसेथिं बेरेखा दोलोनि एबा इउपिपिएल पार्टिनि आइटि सेलफोराबो गोबां गावबागावनि प्रेडिक्शन खालामनानै एक्जिट पोल फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। गुबै रिजाल्टखौ जों बयबो 4 मे खालारनि उनावसो मिथिनो मोननाय जासिगोन। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आसामनि बबे पार्टिया बे बाराव सोरखाराव फैगोन एबा सोरखारखौ खुंगोन आरो सोर जागोन आसामनि सीएम। नोंथांमोना सानो नामा एनडिए सोरखारानो एबा बिजेपि सोरखारानो सोरखारखौ दागोन? नोंथांमोना सानो नामा बे खेबाव कंग्रेसनि सोरखारा फैगोन? नोंथांमोना बेखौ गावनि प्रेडिक्शनखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। थैनाय सानखौ क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि मांखरसालियाव बिबारजों मान बावदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। एबसुजों लोगोसे बिपिएफ आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्राबो जयैनो बड'फानि मांखरसालियाव बिबार बावदों। इउएनबिटि आरो मिरु एबसुनि बानजायनायाव दतमा थुलुंगाफुरियाव खुंफुंनाय जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि थैनाय सानखौ खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बड'फाजों लोगोसे साफ्रोमबो मुंख्लं जालांनाय बिर जोहोलावजोफोरनो मान होलांगोन होनना बेबायदि फोरमायो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। मध्य प्रदेशनि जबलपुराव सोमजिदों मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। हरखाबै गोबां बारहुंखानि जाहोनाव बरगी मुंनि दैमायाव खारनाय गंसे क्रुज नावआ दैमायाव गोदोलाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जाब्रबथायनि समाव क्रुजआव सा 29 सुबुंफोरा गाखोनानै दंमोन आरो बे जाथायाव दासिम सा 9 सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोन्दों आरो दासिम सा 15 निफ्राय लानानै सा 18 निबो बांसिन सुबुंफोरा गोमानानै दं। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मुंदांखा दावबायारि थावनि जबलपुर बरगी बान्दो दोनथुमसालियाव मोनाबिलि समाव क्रुजआ खारबाय थानाय समावनो हरखाबै गोख्रों बारहुंखानि गोहोमाव कन्ट्रल खोमानानै दैमायाव गोदोदोंमोन आरो बे क्रुजखौ मध्य प्रदेश दावबायारि निगमाया सामलायदोंमोन। मख'नो गोनांनि गिबि मन्त्रि महन जादवआ बे जाब्रबथायनि सायाव ससियेल मिडियायाव गावनि फिननायखौ फोरमायदों दि बिथाङा ओरैबायदि लिरदों दि गोमानाय दावबायारिफोरखौ नागिरनो थाखाय रैखाथि होनाय हाबाफारिखौ गोख्रों खालामनाय जादों। बोखांनो हानाय दावबायारिफोरखौ जायगानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बेजों लोगोसे दावबायारि मन्त्रि
धर्मेंद्र सिंह लोधी, डिभिजनेल इनचार्ज एसीएस एडीजी आरो जायगानि सुबुं थान्दैफोरखौ थाबैनो जाथाय जानाय जायगायाव सहैनो बिथोन होनाय जादों आरो नायबिजिरनायखौ जागायदों होनना बुङो बिथाङा। सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि खुंगा 35थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ खुंफुंनो थाखाय गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा खुंगा 35थि रंजालि बैसागुखौ 8, 9 आरो 10 मेयाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जागोन। मख'नो गोनांदि खुंफुंजानो गोनां सानजारि नोगोर बैसागु बिदाय फोरबोनि गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं सनेस्वर बसुमतारिया। हाबाफारियावनो बाहागो लायो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारि, मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारि, मिरु इउपिपिअनि सोलोंथाइ नेहाथारि जनाराम ब्रह्म, दुलाराय आइजो अनसाय आफादनि लोगो गाहाय नेहाथारि सुबारारि बसुमतारि, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरण्य सोरगियारि, सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि आफादगिरि सुकुराम ब्रह्म, गाहाय नेहाथारि अनारु सोरगियारि, धेमाजि जिल्ला परिषद सोद्रोमा सानसुमा बसुमतारि, MACनि बारग' मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारि आरो लोगोसे हाबाफारियावनो ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।